खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो गोनां खौरां लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। पर्बजरा हालामनि सिङाव थानाय बासबारि फाग्लिजरा ओनसोलनि रायजो राजाफोरा गावसोरनि हाखौ आदानि कम्पानिनो हेंगारनानै होआ। जों हगारा बे हाया जोंनिखा आदानि कम्पानिखौ बे हाखौ जों हगारा थै होगोन जिउ गारगोन थेवबो हगारा। प्रमद सार नोंथाङाबो बाहाय साइलेन्ट जानानै थादो नागारनानै थादो हायोबा नोंथाङा सिएमखौनो रिजाइन खालामदो खोथा जोब्बाय बेयावनो। दिनै पुलिस गाव जादों माने दा जों खोनानो मोनदों पुलिस प्रटेक्शन फैबायबो जों बहुत गोबावनिफ्राय उन्दुनायबो गैया जानायबो गैया जों दा लामा बेंथा फैदों आरो दा बेयाव खुन्थिया गायनोबो नागिरदों मा हिसाबै खुन्थिया गायनो नागिरदों जों आबै आबौनिफ्रायनो जों बेयावनो थांनानै दङ आबै आबौमोन जोंनो दखल खालामनाय हा बियो राजा आमोलनिफ्रायनो बे जायगानिफ्रायनो दा दाखालि बे प्रमद बर' साराबो लेंहरदोंमोन 2 तारिखआव जों थांदों रायलायहैदों प्रमद सारजों। प्रमद सारनि खुगायावथ' खोमायाव जों सोनानै फैबाय रायलायनायनि गेजेरजों जों बुंबाय जोंनियाव बे पावार प्लान्टआ जानो मोना होननानै बा जों होहोआ होननानै बिरि क्लियार होननानै बुंनानै फैखाबाय। आरो मानो बेबायदि प्रटेक्शन फाथायहरबावगो बियो मा अतंकर बर' भाषाखौ बर' फिसाफोरखौ जाजोबनो नागिरखो बेलाय मा जेरावबो थां बर'नि हाखौ सिख'लायनाय जोंनि पर्बजरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन प्रमद सार जे जों जे बिदि जागोन नोंथाङा जोंखौ बोरै थै सबख'नाय बायदि सबख'खो दाखालि आंनो सिगाङाव आंनो बुंनानै फैदों जे बे पावार प्लान्टखौ नोंथाङा अफायबा दोरोदनानै लांदो होननानै दिनैहाय आरो मानो पुलिस प्रटेक्शन फैबावखो क'क्राझाराव आंनो थांनानै रायलायहैदों नोंथांजों आरो मा बुंबावनांगौ जों होनो हाया बे हाया जोंनि जोंहा मोन्थाय दं मोननाय दङ जोंहा बे हाखौ जों कम्पानिनो जों हगारनो हाया बेखौनो जों बुङो प्रमद सार नोंथाङाबो बाहाय साइलेन्ट जानानै थादो नागारनानै थादो हायोबा नोंथाङा सिएमखौनो रिजाइन खालामदो खोथा जोब्बाय बेयावनो। पुलिसा मात्र जोंखौ खावलायदों बेनो जे खुन्थिया गायगोन जोङो जेरैबाबो गायलांगोन जोङो बेखौ खावलायबाय थादों जोंखौ थनहरदों गोजौ लेभेलनिफ्राय सोर थनहरदों प्रमद सार थनहरदों बिसो आसाम चिफ मिनिस्टारालाय बेयावलाय बोरै हा दं होनना मिथिनो प्रमदासो मिथिगोन प्रमदनि सेला फेलायासो खोन्थाहरदों जों थै होगोन जिउ गारगोन गुलि गावजागोन थेवबो जों हाखौ हगारा फार्स्ट बिखायाव मोनगोन मंगलनि सिलाय गुलि हाबनाय। बिटिआरनि सीएम मानबरेड प्रमद बर' बिथाङा मोनथिसेयावबो गावखौ खावलायसेयावबो दिनै बिटिआरनि सीएम मानबरेड प्रमद बर' बिथाङा मोनथिनानैबो मोनथियै बायदि खोनानानैबो खोनायै बायदि मा एसे अन्थाइ बिखा जानानै थानो हाखो। मानबरेड प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनानै बुहुमाव थानाय बर' फिसाफोरखौ लानानै आलादा बड'लेण्ड सेपारेशननि थाखाय सोमावसारबोयै गेजेर ससेयाव बुहुमाव थानाय बर' फिसाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोनायनि गेजेरजोंसो मानबरेड प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि सीएम मासिखौ मोननो हादों। मानबरेड प्रमद बर' बिथाङा हारिनि सासे दैदेनगिरि जाबोलायनाय बै समावहाय दिनै बिथाङा बर' फिसाफोरनि खावलायनायखौ दिनै एसेबो खेरखेरायैया खोनासङिया बेनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन मा थागोन नङा होमबा रायजोफोर गावसोरनि बेनिफिटखौल'सो नागिरग्रा जाबाय बिथांमोना मोनथिबायना नाथाय बिथांमोननियाव खर'आवहाय हारिनि सेन्टिमेन्ट गैला बर' हारिनि खोथाखौ लायै बिथांमोना राजनितिसो खालामगासिनो दङ जोंखौ देरहानो हो जों हारिनि खामानि मावगोन हारिनि खोथाखौ सिगाङाव लानानै बिथांमोना राजनितिसो खालामबोगासिनो दङ नाथाय बिथांमोननि ब्रेनावहाय हारिनि सेन्टिमेन्ट गैला रायजोफोर मोनथिबायना गावनि प्रपार्टि बानायनायनि सायावसो बिथांमोना नाजाबोगासिनो दङ। बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै बिथांमोना राजनितिसो खालामबोगासिनो दङ। जुदि बिथांमोननि खर'आव हारिनि साननो हानाय मेलेम थानायमोनब्ला पर्बजरा हालामनि सिङाव थानाय बासबारि फाग्लिजरा
ओनसोलनि रायजो राजाफोरनि खावलायनायखौबो बिथांमोना गनायनानै लागौमोन। दिनै गावनि ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायावनो गुबुन हारिनो हा हेगारनानै होनो नागिरनाया बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मा दङ नङा होमबा? आरो बिथांमोना मा बुंदों? बासबारि ओनसोलाव आदानि कम्पानि थार्मल पावार प्रजेक्टखौ फसङोब्ला बे कम्पानियावहाय बै ओनसोलनि रायजो राजाफोरा 8,000निफ्राय 10,000सिम बे कम्पानियावहाय साख्रि मोनगोन होननानै बुंदों। रायजोफोर बिथांमोना बिराद थगायो। बै समनि खोथाखौ गोसोखां। बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय बिथांमोना मा बुङामोन? नखर नखर साफा साफा साख्रि मोनजोबसिगोन होननानै बिथांमोना बुङाखैमोन जानो? आरो बारग' एनडिपि सोद्रोमा बिथांमोनखौ पेरामिलिटारि आर्मी CRPF आरो आसाम पुलिसाव 2% रिजार्भेसन बारग' एनडिपिनि थाखाय दङ होननानै बुंदोंमोन। दिनै सोर साबेसे बारग' एनडिपि सोद्रोमाफोरखौ बिथांमोना साख्रियाव थिसननो हादों? हादोंना सोरखौबा? सासेखौबो हायाखै। 0 मोनथिबायना? बिथांमोना सासेखौबो साख्रियाव थिसननो हायाखिसै। जोबोद दुखुनांथावना, जोबोद लासिंसिं। बिटिआर एकर्डनि दफायावनो दंथारो। दा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौनो बिथांमोना आबुङै मावफुंजोबनानै होनो हायाखै। बिटिआर एकर्डनि दफायाव लिरनानै लाबोखानाय जेफोर खामानिया दासिमहालागै आबुङै मावफुंजानांगौमोन, बारग' एनडिपि सोद्रोमा बिथांमोना दिनै साफा साफा दिनै पेरामिलिटारि आर्मी पुलिसावहाय बिथांमोना साख्रि मोननांसिगौमोन। दिनै सासेखौबो बिथांमोना साख्रियाव थिसननो हायाखै। अब्ला आदानि कम्पानि पावार प्रजेक्टआव 8,000निफ्राय 10,000सिम साख्रि मोनगोन होननानै बिथांमोना बोरै बुंनो हाखो? बे थगायनाय नङा होमबा रायजोफोर? बे थगायनाय नङा जानो? ओरैनो गोथां गोथां थगायखादों रायजो राजाफोरखौ। दा फैबाय थानाय समाव बेबायदि CMखौ नोंथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहाहोबावगोन ना रायजोफोर? कमेन्ट खालामलाय। नोंथांमोननो आरो बेबायदि CMखौ नांगौ ना नांला? कमेन्टनि गेजेरजों फोरमायथार दे। मानगोनां प्रमद बर' बिथांनि गोसोआवहाय एसेबो गाबखांनाय फैयाखिसैना? बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि थासारिखौ नुनानैबो दिनै नुयै बायदि जानानै थानाया बे जोबोर साननो गोनां। पावार प्रजेक्टआ आदानि कम्पानिनि नङा, बियो APDCLनिसो होननानै बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय बुंदों। नोंथांमोना नायनानै लालाय। बिथाङा बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंदों। पावार प्रजेक्टआ आदानिनि नङा, बेयो APDCLनि। आसामनि सिङाव मोनसे डिपार्टमेन्ट दङ, इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्ट। बे डिपार्टमेन्टनिसो आरो बे डिपार्टमेन्टनिसो दिनै जोंनि गभर्नमेन्टआ हाखौ एलटमेन्ट होदों आरो APDCLआ हयथ' आदानिनो कम्पानिनो लिज होदों। बे लिजसो एलटमेन्ट होआखै। जायखौ हाग्रामाया थांनाय 2014 मायथाइयाव जोंनि नैबे चिरांनिनो दालां सेरावहाय बै जोंना आइ दालां सेरावहाय 2,900 बिगा हाखौ मा नाममोनलाय, मा देबमोनलाय, रामदेब बाबुनो दान होदों एलटमेन्ट होनानै। बेफोरबायदि लासिंसिं जों खामानिखौ मावा। जोङो लिज होदों आरो बेवहाय जोंनि हारिनि सेंग्रा सिख्ला लेखा गोरों मानसिफ्रा, बेखार मानसिफ्रा इनभल्भ जानानै गाव गावनि न'खरखौ सुंथानो हाथों होननानैसो जों बे खामानिखौ मावदों। आरो बेवहाय जोंहा कोटि कोटि रेभिनिउ फैगासिनो दङ। जेरावहाय 3,000 बिगा हा हाग्रामाया रामदेबनो दान होनायनि उनाव दिनै जोंनियाव 5 पैसा रेभिनिउ फैयाखै। गतिके बेफोरखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिखागौ। सानैसो BPFनि मानसिफ्रा होख्रावलाबायलायबाय थादों। बेथ' राजनैतिक सार्थसो, हाग्रामानि दावराव देख्रेबनि आरो मा होनोमोनलाय, हाग्रामानि बिबोनां मा नाममोनलाय मनमोन ना बुरमुन, बिथांमोननि दैदेननायाव बे जादों। गतिके बेफोर गेदेर इसु नङा, राजखान्थि इसु, हारिनि इसु। बिथांमोना लाबोदों गोहो दंब्ला एसेम्ब्लियाव बिथांमोना चेलेन्ज खालामथों जोंजों। हाग्रामाया हौवाब्ला फैथों आरो बिथाङा हौवा नङाब्ला खेरा गाननानै खाख्लुमनानै थाथों।